आं हा हगारबोबाय सिगां फेरसे गावनाव हगारनानै आं मोसौ खायो जेला मास खाखांनानै आरो मासखौ खाफिनो सलदुरि हगारबा बे उननि फेरसेया गावबाय आरो ओमफ्राय आरो उनथिं नाहरफिनबाय आं बेखौ अ थांखोराबलाय होननानै बुंबाय आं ओमफ्राय मोसौखौ खुन्थिया दोखांना फैनानै नायफैबा होमबा गोग्लैनाय नुबाय मा लायामोन बे मानसिया एवदों बिबो दुब्लियावनो औ खाथि एवदोंमोन नामा आंना एसे गोजाननिफ्राय आंहा हगारबोग्रोनाय जाबाय बे एवगासिनोमोन आरो बे अन्थथ' साब्रै साबासिम दुब्लि बारनांगौ आरो बेसे टाइमाव ओमफ्राय आं बिनि खाथियावनो खाफैदों मोसौआ टाइमा बेसेबांसो जागौमोन बे दय आं बोरै मिथिबावनो बारा टाइमखौलाय फुङाव जायखिया 8थासो जाबायमोनदां साराय 8 बिदि जाहैगोन आरो माने आंबो दब्लायनो हानानै हगारनाय जादों गिनानै आंहाबो र' बे थैनायनि मुङा मा गाला होनना बुङो बेसेबां बैसोसिम जागौमोन जेनेबा 30 थांसिगोनदां बियो जोंनावथ' दुइसिन मानसि नालाय এতিয়া মই সারাগুৰি ফৰেষ্ট ভিলেজ খুংৰিঙৰ আণ্ডাৰত গালা বসুমতাৰীৰ বাসস্থানত মই ইতিমধ্যে আহি পাইছোঁ আজি ৰাতিপুৱা 14 তাৰিখ 6/2023 মাহত আজি ৰাতিপুৱা 7টা বজাত বৰজুদি এজন মানুহ ঢুকাল তেওঁৰ নাম আছিল গালা বসুমতাৰী কৃষক মানে খেতি কৰি খোৱা মানুহ আছিলে এটা তাৰ বয়স হ'ল 47 তাৰ গাঁওখন হ'ল সাৰাগুৰি ফৰেষ্ট ভিলেজ কমপ্লিটলি তেখেতৰ মানে মাইকী আছে তিনিটা ল'ৰা ছোৱালী আছে এই আজি ৰাতিপুৱা হঠাৎ মানে বৰ্জ মাৰি তেখেতৰ জীৱনটো লৈ গ'ল আজি তেওঁ খেতি পথাৰত তেওঁৰ বাবে আমি খুব দুখিত যিহেতু আমি চৰকাৰ তৰফৰ পৰা আজি ইয়ালৈ আহিলোঁ সাৰ্ভে কৰিবলৈ আৰু চোৱা চিতা কৰিলোঁ যি নেম কৰিব লগা আছিল চৰকাৰ তৰফৰ পৰা সেইবিলাক সব পষ্টমৰ্টেমৰ কাৰণে লৈ যোৱা হ'ল আৰু সিহঁতৰ পৰা পিটিশ্যন আমি খুজিলোঁ যেন দৰখাস্ত দাখিল কৰক কিবা এটা নেচাৰেল কেলামিটিছৰ যি চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যি সহায় সহযোগ সুবিধা যি পাব লগা আছে তেখেতে পাক সেইটো আমি কামনা কৰিছোঁ আৰু আমাৰ চৰকাৰ তৰফৰ পৰা যি সহায় কৰিব লগা আছে সেইখিনি আমি সহায় কৰিম আৰু আজি ইয়াতে আমাৰ আমাৰ সেইখন এলেকাৰ বাসিন্দা ইণ্টেলিজেন্ট মানুহবিলাক আহিছে আৰু চৰকাৰৰ মানুহকেইটা আহিছে সিহঁতেও সহায় কৰিব আৰু যেন সহায় কৰে তেখেতসকলকো মই অনুৰোধ জনালোঁ যে আমাৰ তৰফৰ পৰা যি কৰিব লগা আছে সেইখিনি আমি কৰি দিম সেইখিনিয়ে আমাৰ दिनैहाय खोब दुखुनि बाथ्रा जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव थानाय सारागुरि गामियाव दहाय फुंनि 6:30 आरो 7:00 रिंगायाव जे जोंनि सारागुरि गामिनि गाला बसुमतारी बिफा जगेश्वर बसुमतारी बिथाङा आबादथिलियाव हाल मावबाय थानाय समावनो जाहा मिथिंगानि जे जाब्रबथायजों थामहिनबा बर्ज गावनानै बिथाङा रुंसारि जानो गोनां जादों दा बे न'खराव फैनानै जों खोब दुखु मोनफैदों आरो जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफिसफोरनि जानानै जों दुखु फोरमायदों जोङो आसा खालामगोन जाहाथे बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो आरो जोङो खावलायनो लुबैदों जे जोंनि बिटिआरनि जा हाग्रा बिफाननिफ्राय बिथांनि जे जाब्रबथायजों जिउ गोमानांनाय बे बिथांनिसिम जाहाथे अनसुंथाइ होनायनि जाहाथे राहा लायो आरो बे न'खरा जाहाथे अनसुंथाइनि गेजेरजों माबा मोनसे जाहाथे इयुनाव थांनानै थानायनि मोजां राहा लानो हाथों जों बेखिनिखौ मिजिं खालामो HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो इंराजि 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं फरायसाफ्रा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव गुन गोनां फोरोंगिरिफोरनि जोहै सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पोकेन इंलिश सेल्फ डिफेन्स आरो
बेसिक कम्पिउटार फोरोंथाय होनायनिबो खाबु दं। बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 9702680878 एबा 7002271 आरो 7002131 754 जानबुं नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन।